ओमफ्राय गासैबो बुख्रुबलांजोब्बाय माइरं थाइरं गासैबो जोस्रावलांजोब्बाय थौ आरि बुख्रुबजोब्बाय। ओमफ्राय बासोन बरथन गासैबो फुख्रियाव गारसोमलांबाय। आरो बे बेटारिखौबो गासैबो दैखराव गारसोमलांजोब्बाय। जेबो गैला न'खौबो बुसिलांजोब्बाय। गैला जेबो संजानो बासोन बरथनानो जेबो गैला। आं मा जानानै थाबावनो? दा जेबो थाइसेबो फैसाबो गैया आंनाव। न'खौबो जोसिलांजोब्बाय लेब थसब गासैबो दानसिजोबलांबाय। अमा थमा गासैबो बुथारलांजोब्बाय। बेरा बाथाम गासैबो दानसिजोब्बाय। न' उखुमखौबो गासैबो थिंखौबो दानसिजोब्बाय। नोंना फिसालाया मा नाम? जेबो गैला हो। फिसालाया मा नाम? प्रमद होनो। मानि थाखाय बिदि खालामफैदों रायजोफ्रा नोंसिनि न'खरखौ? आं बोरैथो मिथिबावनो? मालायबा मा मा थाखा लानानै बेबायदि जादों आंथ' मिथियाना आफा। मा घथना मारै मारै खालामनानै थाखा रिन लानानै बिदि खालामदों। नोंसोर न'आव आं मिथिया, आंनो खिन्थाया। नोंसोर न'आव गैयामोन? हो? नोंसोर न'आव गैयामोन? बिसोरो? नोंसोर न'आव गैयामोन रावबो? एहे, आं गैयामोन न'आव, आं एसे दस्रायावसो थांदोंमोन। फिसालायालाय? हो? फिसालाया? फिसालाबो गैखाया। मैयानो अबावबा थांदों, बिहामजोबो थांदों, आं हारसिंसो हराव थादों, रावबो गैयामोन। आंखौ बुथारलांबाबो मोनोमोन आरो आं हारसिंसो थाबाय थाखादों हराव। ओमफ्राय आं मा बबेनि बुफायफैदों होननानै बुंदों? सोर? बुफायफैग्राफ्रा बबेनि? बिसोरो? औ। बिसोर थिनालिनिफ्रायनो फैदों बुख्रुबग्राफ्रा। सोरखौबा सिनायो नामा? हो? सोरखौबा सिनायो? आं सिनाया, आं बारा थाबायलाबायाबो, आं सिनायलाबाया मानसिफोरखौनो। आं जेरावबो बेरायाबो, नामबो मिथिया, मानसिखौबो सिनाया आङो बिसोरखौ। दा फिसाज्लाफ्रासो सोरजों सोरजों मा मा लालायनानै मा रिन जादों आं जेबो मिथिथारा। आंजों फिसाज्लाया खोन्थायाबो आंनो, मिथिया आङो जेबो। दा बुफाय बुसि खालामलांजोब्बाय गासिबो? हो? न'नि माल माथा बुफाय बुसि खालामलांजोब्बाय गासिबो? न'नि माल माथाखौ दिख्रुबलांजोब्बाय, दानखावलांजोब्बाय, गैला। गेस थेस गासैबो दानखावजोब्बाय। बेटारि माबाखौबो दैखराव सोजोब्बाय, लोंजाला। नंखाय नंबा नायलांल' नोंसोरो, जेबो गैला। ओमफ्राय आं मा बुं जोङो गामि हिसाबै जोङो गामियाव मा जादों जोङो थदन्थ लायो। गामि हिसाबै बेहाय मा जादों जों खबर लाफैदों। जों बेहायबो जों जेबो बुंनो हाया, पाब्लिकनि खोथा माने बिसोरो कालेकसननि खोथा नङा होनबा? कालेकसननि खोथा माने बेहाय जोङो माने गुरथ' जोङो बुंनो हायाखै आरो। ओमफ्राय बे बुफाय सेफाय खालामलांबाय, जों बेहाय जों जेबो बुंनो हायाखै। जोंना बे ओमफ्राय न'खरनि गारजेनखौ जोङो एरायजानो बादोंमोन, थानांगौमोन, थायोबा मोनसे फायस्ला जागौमोन। जोंना बे माने जों दुखु मोनदों। न'खरनि मानसिया माने थायोमोनबा माने बे रोखोम माने अनुस्थाबो जानाय नङामोन खोमा। माबायदि बुफाय बुसि खालामा बिसोरो फैनानै? बिसोरो गासिनो मा पाब्लिकनि खोथा माने। नों नुदों ना? माने आं नुदों, माने अमा दाउ बुथारनाय। अमायाथ' फिसिनो दाय मावाखैमोन, अमाखौ बुथारना फख्रियाव गारदों। माइरं बिसोरो गासिनो नस्थ' खालामो, लोखि जिनिस बेखौ बिसोर खालामनो मोनामोन। माने आङो बेखौ दुखु मोनदों। माने अमा मानै बुथारदों, फख्रियाव गारसोमदों, माइरं दै गारसावदों। न'खौ बुफाय बुसि खालामदों? न'खौ बुफाय बुसि खालामजोबदों। बिनि जिखुनु माने न'खराव मा दं माल माथा माला माथा अरननानै बिसोरो सेस खालामदों दुनाबारि। औ, मैना बेनो आरो अनेक अननाय जादों। बेसे बुरजा माने फैयामोन? बिसोरो फैनायाथ' जों बेखौ हिसाब होनो हाला। बुरजा फैथारदों? 150 200, 150 200 बिदि जागोन आरो। जोंथ' बेखौ माने पाब्लिकखौ जोंथ' साननो हायाना। बिसोरो फैदों, बिसोरो माने फैनानै बे बुस्थुखौ मावफैदों आरो बेनो आरो आंना बेनो आरो।